Awaken everyone. Ada power director ni somonदै बुंनो नागिरदों. Power director होनोब्लाथ' नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ. अब्लाबो जायफोर बिथांमोना मोनथिया बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां. Power director जाहैबाय मोनसे भिडिअ एडिटिं खालामग्रा मोनसे एप. बेहाय भिडिअखौ एडिटिं खालामनो हायो गोसोबायदि. नोंथांमोनाबो बे पावर डाइरेक्टराव भिडिअखौ गोसोबायदि एडिट खालामनो हागोन आरो भिडिअनि गेजेरजों फोरमायलांगोन माबोरै एडिट खालामो. नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय. आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय. भिडिअखौ आं दा जागासिनो लोगोफोर. नैबे पावर डाइरेक्टराव क्लिक खालामबाय. पावर डाइरेक्टराव अपेन जाबाय. बेनिफ्राय नैबे गेजेराव सेरनांगोन. भिडिअनि सिम्बल बायदिनो सेरनांगोन. क्लिक खालामनांगोन. बेनि उनावहाय 16.9 आवबा 9.6 आवबा लो क्वालिटि बेनि उनावहाय भिडिअखौ एडिट खालामना बै भिडिअखौ सेलेक्ट खालामना लानांगोन आरो बेनि उनावहाय बे भिडिअआव थाखानाय अडिअखौबो नों रिमुभ खालामनो हायो. रिमुभ खालामबा नै बै गाहायाव सेरनो नांगोन आरो अडिअनि सिम्बल बायदिनो दंना नैबे सेरनो नांगोन आरो सेरबाय आं दा. बेनिफ्राय नैबेखौ ओरै खमायबोनांगोन आरो खमायबानो अफ जाबाय आरो नों खमायथाराबा आरो एसे लासैबो खालामदो आरो गोसायैनो दोननोबा दोननो बे गोसायै दोनजाबाय. आं दा बेखौ जेबो खालामा. नोंथांमोना ट्राइ खालामनायदो. बेनि उनावहाय भिडिअ मोजां देरबावनोब्ला बै थांनो नांगोन जोङो नैबे अडिअनि सिम्बल बायदि नुनायाव. बेनिफ्राय नैबे जायखिजाया नों बबेखौ मोजां देरगोन बे भिडिअखौ लाबोनांगोन आरो आं दा मोनसे भिडिअ देरबावनोसै. नै थाहैबाय भिडिअआ बेबायदि जाबाय. बेखौ नायनो हागोन नों प्ले खालामनानै नायलाय. बेबायदि भिडिअआ बेनोमोन. बेयाव थाखानाय अडिअखौबो रिमुभ खालामनो हायो आरो एखे दहाय खोन्थानायानो. बेनिफ्राय नों गोदान अडिअ लाबोनोब्ला मिउजिक होदेरनोब्ला नैबेहाय सेरनांगोन आरो बे थांनानै बै गोजौ अडिअनि सिम्बल दंना नैबेयाव थांनांगोन आरो ओमफ्राय नों बबेखौ होनो गोसो जायखिया सेरनानै बेहाय दोनहैबानो जाबाय आरो आं दा होदेरा. बेनिफ्राय नों टेक्स्ट लिरनानै नैबे थांनांगोन आरो थांदो. ओमफ्राय बे टाइटेलाव क्लिक खालामबावदो. बेनिफ्राय नों बबे मोनसे टेक्स्ट लिरनायखौ लानो आं मोनसे एगजाम्पल होनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो. आं बेखौनो क्लिक खालामबाय. नैबे प्लासाव होनांगोन. बिदि जाबाय. ओमफ्राय नैबेयाव सेरनांगोन. नै बेफोरखौ दाननानै नों मा मा लिरनो गोसो बेखौ लिरनो हागोन आरो आं दा दाननायला कालारखौल' होनोसै. कालारा नै गोसोबायदि नैफोरखौ नों गोसोबायदि लानो हागोन बबेखौ लायो. आरो नैबेयाव स्टाइलखौ सोलायनो हायो. एसे बिदि सोलायनो हायो. आरो नों बै आखर स्टाइलखौबो सोलायनो हायो. नै बेयाव ओरै गाहायाव दं. बबे मोनसेखौ नों लानो गोसो लानो हागोन आरो आं दा जायखिजाया मोनसे होनानै दोननायनोसै. दोननायबाय आं मोनसे दोनबाय आं. बेनिफ्राय नों बे खालामफिनदो आरो थाबाय बियो. बेनि उनावहाय नों इफेक्ट बाहायनोब्ला नों बेखौ खनसे सेरनांगोन आरो खनसे सेरदो. बेखौ खनसे सेरदो. बेनि उनाव बे गेजेराव सेरना होदो. बेफोर इफेक्टखौ बाहायनो हागोन आरो नोङो पावार डाइरेक्टराव
बे इफेक्टनि दारैसो भिडिअखौ मोजां खालामनो हायो। नोंथांमोनाबो ट्राइ खालामनायदो। पावार डाइरेक्टर मोजाङानो भिडिअ एडिटिं खालामनायाव सिम्पोलथार, खालामनो जोबोद गोरलै। आं इफेक्टखौ होनोसै बेफोरखौ। आरो होबावनोसै आं इफेक्टखौ। बयबो होनो गोसो होलाबायनो हागोन आरो नोंथांमोना मिथिखाबाय। प्ले होनानै नायनायसै आं। बे टाइपनि जागोन आरो बेनि उनावहाय सेभ खालामनाया जाहैबाय नै बै खनायाव सेभ होग्रोनांगोन आरो बेनो सेभ खालामनायनि सिगां नैबेयाव मोनसे सेटिंआव सेरग्रोनांगोन। सेटिंआव नङा सरि, बेयाव सेरनांगोन। सेभ प्रजेक्टआव होग्रोनांगोन। बेनि उनावहाय बे सेरफिनदो। ओमफ्राय नै प्रडिउस भिडिअ दं नै बेयाव क्लिक खालामनांगोन आरो सेभ खालामनाया। प्रडिउस भिडिअ होबाय। बेनिफ्राय नै बेबायदि जाबाय आरो बे भिडिअखौ सेभ खालामनो मा खालामनांगोन नै सेभ टु गेलारि दं अर एसडि कार्ड दं बेयाव खनसे क्लिक खालामनांगोन आरो ओमफ्राय नों इलाय नै ओइसडिआव होनो ना एसडि कार्डआव होनो जेखि जाया नों बेहाय होबानो जाबाय आरो नै प्रडिउसाव होबानो माने बे भिडिअआ सेभ जाबाय आरो होनलाय बियो ओइसिम मोनहैबानो 100% जाबानो जाबाय आरो सेभ कमप्लिट जाबाय। स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना अननानै साबस्क्राइब, लाइक, शेयार